बे बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव प्रमोद बर' बिथांनि जेबो कन्ट्रिबिउसन गैया। खुलुमबाय। डाइरेक्ट पइन्टआव फैनो रायजोफोर, दिनै जे बर'नि बागुरुम्बा मोसानाया वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दङ, बेवहाय प्रमोद बर' बिथांनि मा कन्ट्रिबिउसन दङ आं बुंनि। दिनै प्रमोद बर' बिथांनि जि लानाय थांखि, जि नुनाय सिमां, बे थारैनो दिनै मोगथां महराव जाफुंनो थांगासिनो दङ। 2022 मायथाइयावनो सानजेननाय जादोंमोन, नाथाय दिनै 2026 मायथाइयाव बेखौ दिन्थिफुंनाय हाबाफारिया जाफुंनो थांगासिनो दङ। खुलुमबाय। प्रमोद बिथाङा जेनदोंब्लाबो बिनि गुना थैनानै थाङाखै। बिनि जोंनि मावफुंनाय हाबाफारि, बियो जोंनि हाबाफारि लानाय खामानिखौ दासिमबो बावगाराखै। बैफोरबायदि गोबां जोङो फेसबुकनि गेजेरजों कन्ट्रभार्सि हिसाबै जोङो नुनो मोन्दों। बा हाग्रामा बिथाङा दिनै बिटिसिआव सरकार दादों, नाथाय हाग्रामानि दिनाव दिनै बै मेगा बागुरुम्बा जों सोलिबाय थानाय हाबाफारि लानायनि गेजेरजों जोङो नुनो मोन्दों दिनै हाग्रामा सारा जेननाय लोगो लोगो बे बागुरुम्बाया दिनै सोमजिफैबाय। बैफोरबायदि जों गोबां नुनो मोन्दों जे बे बागुरुम्बा हाबाफारिखौ बेखेवनाया जोंहा प्रमोद बिथाङा सोलिहोदों बा हाग्रामा बिथाङा सोलिहोदों। दा बेनि सायावनो भिडिअ जागोन, नोंथांमोना नायग्रोनानै भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामनो दाबाव। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना होदो। दिनै आं सासे ब्रादारनि भिडिअखौ होगोन। नुनो मोनगासिनो आङो बिथां प्रमोद बर'आ जोंहा नैबे इलेक्सनाव जेनदोंब्लाबो जोंनि बर'नि इयुन बा जोंनि ट्रेडिसनेल ड्रेसजों मेगा बागुरुम्बा मोसानायखौ हाबाफारिखौ बिथाङानो लानाय जादों। बैफोरबायदि जों गोबां नुनो मोन्दों। दा आंथ' सोरनिबा राजनितिकखौ लानानै सोरखौबा रायखांनो थाङा, बा इउपिपिएलखौ रायखांनो थाङा, बा जोङो बिपिएफखौ नांगोलखौ जोङो रायखांनो थाङा। आंहा जों नैफोरखौ जोङो जास्ट आपडेट गेजेरनि हिसाबै जों भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। बे बागुरुम्बाया दिनै जोंहा प्राइम मिनिस्टारा जोंनि आसामाव नुजाथिफैदों। सोरनि थाखाय? इउपिपिएल सरकारा जों बेफोरबायदि दिन्थिहोदों ना बिपिएफ सरकारा बेखौ दिन्थिहोदों? हाग्रामा सरकारा बिजेपि सरकारजों एगेन्स्ट नांलाय खमलाय खालामनो नागिरग्रा बा देरहानो नागिरग्रा बेफोरबायदि जों गोबां नुनो मोन्दों निउसनि गेजेरजों बा जों फेसबुकनि गेजेरजों। दा नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन सासे ब्रादारा मा बाथ्रा बुंखो। प्रमोद बिथांखौ बाख्नाय हरदों सासे ब्रादारा। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायना ला आरो कमेन्ट खालामनो दाबाव। आरो बे बागुरुम्बायाव नोंथांमोना सोर सोर हाबाफारियाव नुजाथिहैखो नोंथांमोना आंनि कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। अके, नोंथांमोना जरुर साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय भिडिअखौ। बे चेनेलाव बेफोरबायदिनो बर' आपडेट नुनो मोनगोन। आरो भिडिअखौ शेयार खालाम, लाइक खालाम, साबस्क्राइब खालामना ला। भिडिअखौ नाय आरो कमेन्ट खालाम। बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थायो कमेन्ट खालामनो दाबाव। अके, नायग्रोना लादो अब्ला। बे बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव प्रमोद बर' बिथांनि जेबो कन्ट्रिबिउसन गैया। खुलुमबाय। डाइरेक्ट पइन्टआव फैनो रायजोफोर, दिनै जे बर'नि बागुरुम्बा मोसानाया वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दङ, बेवहाय प्रमोद बर' बिथांनि मा कन्ट्रिबिउसन दङ आं बुंनि। दिनै प्रमोद बर' बिथांनि जि लानाय थांखि, जि नुनाय सिमां, बे थारैनो दिनै मोगथां महराव जाफुंनो थांगासिनो दङ, माने बागुरुम्बा मोसानाया। आरो बे हाबाफारियावनो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लाफैगोन। दा गोबां मानसिफोरा बुंनो हमदों सरकाराथ' हाग्रामा महिलारि बिथांनिसो, आरो बिथांनि समावसो दिनै बे मोसानाया जादों, आरो हाग्रामा महिलारिनि सरकारा बिजेपिजों एलायन्स सरकार सोलिगासिनो दङ। अब्ला दिनै क्रेडिटआथ' हाग्रामा महिलारि बिथांनिसो, प्रमोद बर'नि बोरै जानो? दा बेवहाय हिस्ट्रि हाबसोनानै दङ। आं बे बाथ्राखौनो बुंनो सानदों। थांनाय 2022 मायथाइयाव जेब्ला प्रमोद बर' बिथांनि सरकारनि बानजायनायाव बड'लेण्डआव आइएसपिएल फुटबल खेल फाथिदोंमोन, बे आइएसपिएल फुटबल खेलायावहाय बर'नि गासै 500 जन माने 500 जन रिंगु दामसाफ्रा बागुरुम्बा मोसानानै मानसिफोरखौ गोसो गोजोनग्लाय होदोंमोन। आरो बिथांमोननि मोसानायानो मानाव गेदेर प्रमोद बर'नि बिथांनि मेलेमाव स्ट्राइक खालामदोंमोन, माने एट्राक्सन खालामहोनो हादोंमोन। आरो प्रमोद बर' बिथाङा
बै दिनखालिनो थांखि लाबाय जे 500 जनल' नङा गासै आसामाव 10,000 जन मोसाखावरिफोरखौ मोसाहोनानै बागुरुम्बा मोसाहोनानै वर्ल्ड रेकर्ड खालामगोन नङाबा गिनिस बुकआव सोगोन होननानै बिथाङा थांखि लादोंमोन। आरो बे थांखि बायदियैनो बिथाङा आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों आल'सना खालामदोंमोन, माने प्रस्ताब होदोंमोन जे फैबाय थानाय समफ्राव बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ गासै 10,000 जन मोसाखावरिफोरखौ मोसाहोनानै गिनिस बुकआव सोनांगौ होननानै प्रस्ताब होदोंमोन। आरो बेखौ आसाम सरकारा रेसपेक्ट होदोंमोन आरो थांखि लादोंमोन जागोन होननानै। दिनै बेनो मोगथां महराव जाफुंनो थांगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय दिनै BPF सरकार दङ आरो BJPजों एलायन्स गभर्नमेन्ट जानानै दङ। बिथांमोननियाव मिनिस्टार दङ, चरन बर' बिथाङा मिनिस्टार जानानै दङ आरो गोबां MLAफोर दङ, EMफोर दङ, हाग्रामा महिलारि बिथाङा स्वयं गावनो दङ। दिनै बे बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव BPFनि जेबो कन्ट्रिबिउसन गैया, जिर'। दिनै बिथांमोना रल लानांगौमोन। ओरैबायदि गोरोन्थि जालांदों बेनार पस्टारफोराव गुबुन रावनि बा गुबुन रावनि हांखोजों लिरनाय नुनो मोनगासिनो दङ। बे बोरै जानो मोनखौ? दिनै बेफोरबायदि गोरोन्थिखौ प्रमद बर' बिथाङासो आसि थुनानै दिन्थिदों। प्रमद बर' बिथांमोनासो दिनै गुवाहाटियाव थानानै गोबां खामानि मावनानै होदों, आसि थुनानै देखायदों ओरै जानाङा ओरैसो जानांगौ होननानै। नो डाउट प्रमद बर' बिथाङा सरकाराव गैया, पावाराव गैया, अब्लाबो दिनै बिथाङा नरेन्द्र मदि बिथांजों ओरैबायदि क्ल'ज मोनसे फ्रेन्डशिपआव दङ, बै हिसाबै बिथाङा एडभान्टेज लानानै दिनै बे बागुरुम्बा मोसानायखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय बिथाङा नारा नाथा हेफाजाब खालामगासिनो दङ रायजोफोर। दा खोथाया बेबायदि जानानै दङ। अब्ला दिनै सोरबाया प्रमद बर' बिथांनि कन्ट्रिबिउसन गैया होनब्लालाय मा जानो, दिनै जोङो नुगासिनो दङ, नङा होमबा? दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आंनि बुंनांगौ बाथ्राया बेखिनियानोमोन। थेंक इउ। अके लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। दा कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो बे बागुरुम्बा मोसानाय हाबाफारिया सोरनि थाखाय जादों। जोंहा बिथां प्रमद साराथ' बुंखाबाय, जोङो सिगांनिफ्रायनो सानगासिनो दङमोन दिनै जाफुंनो थांगासिनो होननानै। फाइनालि जाफुंबाय बे खामानिया। बे बागुरुम्बा जोंहा वर्ल्ड रेकर्ड लाखिनाया जोंहा जाफुंमारबाय। दा प्रमद सारनि थाखाय ना हाग्रामा बिथांनि थाखाय, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै आंनो फोरमायबानो जाबाय। अके, अब्ला शेयार खालाम, लाइक खालाम आरो भिडिअखौ कमेन्ट खालाम। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। बाय।